Welcome back to our girl channel लोगोफोर स' दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों 14.1 नि 3 नाम्बारनिफ्राय सावरायगोन थ' जोङो बे 14.1 नि 3 नाम्बारनिखौ जोङो गेजेथि दिहुननो होदों बेवहाय स' दं बे गेजेथि दिहुननायखौ जोङो फारि एंगारनाय आदबखौ जों बाहायगोन थ' जोङो फार्स्ट आरो सेकेन्ड कुइसनाव जोङो थोंजों आदब आरो आजावजानाय गेजेथि आदब जों बाहायदोंमोन थ' नोंथांमोना बे मोननै आदबखौ जुदि रोङाखैब्ला अब्ला जोंनि बे प्रिभियास क्लासनि भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय थ' दिनै जोङो सोलोंगोन फारि एंगारनाय आदब थ' नै मेथड मोनथामदोनो जायखिजाया मेथ्सनि गेजेरथि दिहुननायखौ जोङो खालामनो हायो थ' जोङो दा सोलोंदोंसै बेखौ आरो नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा बेबायदि इडुकेसन रिलेटेड भिडिअ जुदि नोंथाङा नायनो लुगैबाय दंबा अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थ' जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै थ' कुइसनखौ आं दिन्थिना होनाय जाबाय नियानै मा दं गाहायाव सानसारथिया जायगानि गथ'साफोरनि मोनफ्रोमबोनि आखाइ खरसाखौ दिन्थियो आखाइ खरसानि गेजेरथिया 18 दा मा होदों गोमानाय गले गलेथा एफखौ दिहुन दा जोङो नाय बेबायदि होनाय दङ आरोना टेबोलाव दा जोङो बे टेबोलनिफ्राय जोङो नै एफनि मानखौ दिहुननांगौ थ' दा एफनि मानखौ जोङो थार्ड मेथडखौ बाहायनानै दिहुनगोन थ' नोंथाङा सेकेन्ड मेथडखौबो बाहायनो हागोन बाट जोङो मा मेथड बाहायगोन फारि एंगारनाय मेथड थ' आं फारि एंगारनाय मेथडखौ खेबसे नोंथांमोननो बेवहाय लिरना होनसै आरोना बेवहाय थ' दिनै मा नैबे एक्सारसाइज 14.1 नि कुइसन नाम्बार जों सावरायगोन बेवहाय कुइसन नाम्बार 3 थ' आं बे मेथडखौ लिरना होग्रोनोसै फारि एंगारनाय मेथड फारि एंगारनाय आदब तो फारि एंगारनाय आदबा तो जोंना माबायदि एक्स बार इक्वल टू ए प्लस सामेशन ऑफ एफ आई यू आई बाय सामेशन ऑफ एफ आई तो इनटू एच तो बेवहाय जोङो मोननैल' वर्ड गोदान मोननैल' सोदोब गोदानै मोनबाय तो बे मोननैया जाबाय जोंना एच दा बेवहाय जोङो आजावजानाय आदबावबो जोङो एचखौ जों मोनाखैमोन दा जों मोनदों एच आरो इउनि मानखौ तो जा एच आरो इउनि मानखौ नै भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन तो आं फार्स्टलि बिनि जा भेलु होनाय दङ बेखौ आङो टेबलजों माबाना लानोसै आरोना टेबल बानायनानै खालामनोसै तो आं टेबलखौ आखिरना लाबाय निया तो नै माने फारि एंगारनायनि थाखाय जोंनिया टेबला जोंनिया 1 2 3 4 5 निफ्राय 6 तो जोंनो बेखिनिखौ नांगौ 6 माने 6 कुलम नांगौ जोंनो फारि एंगारनाय मेथडखौ खालामनो थाखाय तो फार्स्टआ नैबे मा होनाय दंमोन जोंनिया सानफ्रोमबोनि आखाइ खरसा तो नै मोनसेया जाबाय सानफ्रोमबोनि आखाइ खरसा नैबे आखाइ खरसा तो बेनिफ्राय नेक्स्टआव होनाय दङ जोंना गथ'फोरनि अनजिमा तो नै मोनसेया गथ'फोरनि अनजिमा बुक्सआव जा दङ बेखौ नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय तो दा आं मानखोफोरा मा होनाय दङ 11 to 13 तो बेनिफ्राय 13 to 15 तो बेनि उनाव 15 to 17 तो बेनि उनाव 17 to 19 दङ बेनि उनाव 19 to 21 गोलाव जागोन आरो ना मेथ्सआ मानोना जोंना भेलुफोरा एसे बुरजा होनाय दङ 23 to 25 तो जोंना बेबायदि दङ तो बेनि उनाव बेखौ आङो टेबलखौ क्लोज खालामनो हाबाय तो नोंथांमोना स्केलजों टेबलखौ क्रिएट खालामनानै माबाबानो जाबाय आरोना खालामनो समाव तो बेनि उनाव नैखौथ' जों मिथिखागौ नै मोनसेखौ जोंनिया एफ आई होननानै बुंनाय जायो तो बेनि उनाव नैबे जोंनिया एक्स आई तो बेनि उनाव फैयो जोंनिया डी आई तो डी आई दिहुननाय फर्मुलाया जाबाय जों बेखौथ' सिगांनि क्लासावबो जों सावरायखादों डी आई दिहुननाय फर्मुलाया एक्स आई माइनास ए तो जोंनिया ए खौ जों मा मोनसेखौ लायो बेखौबो जोङो सिगांनि क्लासफोराव जोङो सावरायखादों तो बेनि उनाव डी आई तो बेनि उनाव इउ आई दिहुननाय फर्मुलाया जाबाय जोंनिया डी आई बाय एच तो एच माने नोंथांमोनखौ आं बेवहाय दा बुजायगोन आरोना एचखौ जोङो माबोरै दिहुनो तो बेनि उनाव नैबे लास्टनिया जाबाय इउ आई एफ आई तो जोंनिया बेखिना दा नैबे होनाय दङ जोंनिया नैबे 7 दङ ओमफ्राय नैबे जोंनिया 6 दङ नैबे जोंनिया 9 दङ नैबे 13 नैबे बेसां नैबे एफ दङ बेनिफ्राय नैबे 5 दङ नैबे 4 दङ तो आं बेखिना होनाय दङ जोंनिया
तो दा जों सिम्पली दिहुननांगौ जों f नि मानखौ दिहुननांगौ हा नै f नि मानखौ जोङो दिहुननो नांगौ तो दा आं xi तो xi खौ माबोरै दिहुनोमोन जोङो बे मोननैखौ दाजाबनानै 2 जों राननांगौ तो दा नैसोर मोननैखौ दाजाबा मा जागोन 11 प्लस 13 मा जागोन 24 जागोन बेखौथ' मिथियाव जों मा जागोन बे 24 जागोन दा 24 खौ 2 जों रानबा बेसेबां जागोन 12 तो 2 नि सिदा सिदा मा जागोन 12 तो इनिफ्राय नैखौ नायलायनोसै 13 जों 15 जों दाजाबा जोंनिया बेसे जागोन 28 बिनिफ्राय 2 बेसे जागोन नैबे 14 तो बेबायदि दा नै उनाव बेसा इनक्रिज जादों बेवहाय मिथिबाय 2 इनक्रिज जादों आरोना तो नोंहा बेखौबो खालामनो दरकार गैला दा नों 2 प्लस खालामलांबानो जाबाय नों 16 नैबे मा जागोन 18 तो बेनि उनाव नैबे जागोन 20 बेनि उनाव नैबे जागोन 22 नैबे जागोन बेसेबां 24 तो दा जों दिहुननांगौ di जों di नि फर्मुलाया मा जोंना di इक्वल टू xi माइनस a तो दा जोंहा a खौ माबोरै लायो बेखौथ' मैया आं नोंथांमोननो दिन्थिखानाय दं तो दा a हियर बेवहाय हियर a इक्वल टू बेसेबां जायो जोंना a इक्वल टू जोंना xi नि माने नै xi नि थाखोसिननि xi खौ जोंना थाखोसिन होनना बुङो हा लोगोफोर तो xi नि जोंना मिडल पॉइंटखौनो लायो जोङो माने गेजेर मानखौनो जोङो a नि भेलुखौ लागोन आरोना तो दा नै गेजेरा मा मोनसे जागोन नैथिंनिफ्राय नैथिं मोनथाम बिथिंबो मोनथाम थाङो नाय बिथिंबो 1 2 3 बिथिंबो 1 2 3 तो गेजेरनि माना मा मोनसे जोंना 18 तो a नि माना मा जागोन लोगोफोर a नि माना जागोन 18 तो आं बेखौबो बुंदों जे नैबे जोंनिया 1 2 3 4 5 6 7 7आ जोंना बेजोर अनजिमा थामहिनबा अड नाम्बार तो अड नाम्बार थायोबा जों गेजेर मानखौ मोनगोन नाथाय जोङो इभेन नाम्बार थामहिनबा जरा अनजिमाबा जोङो गेजेर मानखौ मोननो हाया थामहिनबा गेजेरनि जोंना मोननै मान थागोन तो जोङो बेबायदि जुदि जरा अनजिमा थायोब्ला जायखिजाया मोननैनि गेजेर मोननैनि जायखिजाया मोनसे हमना लाबानो जाबाय नोंथाङा मोननैनि जायखिजाया मोनसे हमबानो जाबाय आरोना तो बिनि उनाव जोङो दानिखौ खालामदोनसै सिम्पली ओमफ्राय नैखिनाखौ आसखौ बोना लाखानोसै आं नोंथांमोना स्केलजोंबो बेहा आं आखाइजोंनो बोना होबाय एसे बिनि उनाव xi माने xi नै xi सिदा सिदा मा दङ 12 xi नि जायगायाव मा जागोन 12 जागोन ओमफ्राय माइनास a जाबाय जोंना 18 थामहिनबा मा जागोन थामहिनबा जोंना जागोन 12 माइनास 18 इक्वल टू बेसे जागोन माइनास 6 तो नैयाव मा जागोन जोंना माइनास 6 तो थिग बिदिनो जागोन 14 माइनास 8 14 माइनास 8 मा जागोन नैबे माइनास 4 थिग बिदिनो 16 माइनास 18 नैबे मा जागोन माइनास 2 थिग बिदिनो 18 माइनास 18 नैबे मा जागोन लाथिख 20 माइनास 18 मा जागोन नैबे 2 22 माइनास 18 नैबे मा जागोन 4 24 माइनास 18 मा जागोन नैबे 6 तो बेबायदि जाबाय जोंनिया तो बिनि उनाव जों ui दिहुननांगौ तो नाय एबार मोनदों ui इक्वल टू जोंना मा जायो di बाय h जो di खौथ' जों मिथिखाबाय निया di नि माना नायखिना तो h खौ जों मा मोनसेखौ लागोन तो h खौ लागोन जोङो h खौ माने डिफरेंस नैनि जोंनिया क्लास इन्टारभेलनि डिफारेन्सखौनो जोङो h लागोन थामहिनबा जायखिजाया मोनसे डिफारेन्सआ लोगोफोर नोंथाङा नैनिबो डिफारेन्सखौ लानो हागोन नैनिबो डिफारेन्सखौ लानो हागोन तो जोंना एखेयानो जाखायो नालाय तो नाय 13 निफ्राय 11 थांबा जोंना मा थायो डिफारेन्सआ 2 थागोन तो जोंनि h आ मा जागोन होनबा 2 जागोन नोंथाङा नैखौबो डिफारेन्सखौ नायबा नोंथाङा 2 खौनो मोनगोन नाय 25 माइनास 23 बेसेबां मोनगोन नोङो 2 खौनो मोनगोन तो h नि माना दा बा जोंनिया 2 तो दा जोङो बेखौ दा नैखौ दा खालामलायनोसै दा नायदो मा जायो तो नैखौ आं ओरै बोना लाग्रोबाय नाय ui इक्वल di बाय h नाय di आ मा जोंना 6 माइनास 6 इनिफ्राय h नि माना मा 2 माइनास 6 बाय 2 इक्वल टू बे जागोन होनबा जोंना जागोन माइनास 3 तो बिनि सिदा सिदा मा जागोन जोंना माइनास 3 जागोन थिग बिदिनो माइनास 4 बाय 2 मा जागोन नैबे माइनास 2 जागोन थिग बिदिनो माइनास 2 बाय 2 मा जागोन माइनास 1 जागोन 0 बाय 2 माने तो 0 जाखागोन तो ओमफ्राय 2 बाय 2 मा जागोन नैबे 1 4 बाय 2 मा जागोन नैबे 2 6 बाय 2 मा जागोन नैबे 3 क्लियर ना लोगोफोर बेखिना आई होप नोंथांमोना बुजिगौ जानांगौ तो बिनि उनाव जोङो नैखौ दिहुनलायनोसै तो सिम्पल आरोना ui fi तो ui fi खौ जोङो डाइरेक्ट सानजाबना होबानो जाबाय तो ui नैया fi आ नैबे इनिफ्राय ui आ नैबे तो 7 सानजाब माइनास 3 बे जागोन माइनास 21 सिमिलारलि 6 माइनास 2 मा जागोन माइनास 12 सिमिलारलि 9 माइनास 1 मा जागोन माइनास 9 सिमिलारलि 13 दो 0 सानजाबा 0 बिनिफ्राय f जों 1 सानजाबा मा जागोन f आनो जागोन लोगोफोर बेखौ आरो मिस्टेक खालामना आरोना तो 5 जों 2 सानजाबा 5 2 जा मा 10 ओमफ्राय 4 जों 3 जों 5 4 3 जा बेसेबां 12 तो जोङो बे खिनाखौनो मोननो हाबाय तो दा जोंनो फर्मुला मा नांगौ
x bar equal to a plus summation of fi ui by summation of fi into h so जोंना a खौ जों मोनखाबाय h खौबो जों मोनखाबाय so जों मा नांगौ summation of fi नैनि दाजाबगासै नांगौ fi नि दाजाबगासै नांगौ इनिफ्राय summation of fi ui नैनि दाजाबगासै नांगौ तो आं निखौ दाजाबग्रोनोसै summation of जोंना मा नांगौ fi आरो ui so बिनिखौ दाजाबनांगौ तो बेखौ दाजाबनो थाखाय मा खालामगोन जोङो बेयाव नेगेटिभबो दोङो स नेगेटिभ हिनाखौ दाजाबग्रोनोसै आङो स नैखिना नेगेटिभ दोङो ओमफ्राय नैखिना पजिटिभ दोङो नैखिना f दोङो तो f खौथ' जों डाइरेक्ट दाजाबनो हाया तो f खौ जों मा खालामगोन डाइरेक्ट प्लस f नि बायदि लिरगोन आरोना f खौ नैबे प्लस दैहा नैबे प्लस f खौ जों दाजाबनो हाया ना स बिनिखाय आं एक्सट्रा लिरगोन बेबायदि प्लस f खौनो लिरलाखाबाय आं फार्स्टआवनो तो बिनि उनाव नैखिनाखौ दाजाबग्रोनोसै दा 1 जों 2 जों मा जायो 3 जों 2 जों 3 जों 9 जों 12 2 होबाय बाराय 2 3 4 42 जाबाय बेनिफ्राय नैबे मा जागोन 22 तो दा माइनास 42 निफ्राय 22 थांबा बे जागोन 0 माइनास बे जागोन माइनास 20 तो नैनि माना मा जाखो माइनास 20 जाबाय तो सामेसन अफ fi ui खौ जों मा मोनखो माइनास 20 प्लस f मोननो हाबाय जोङो तो इनिफ्राय सामेसन अफ निउ आंनिया जायगाया एसे माबा जाबाय तो सामेसन अफ fi सामेसन अफ fi नि माना बेबायदिनो मोनगोन जोङो f खौथ' जों दाजाबनो हाया तो बेनिखाय f आ निथिं जाखागोन आरो मास्ट बी प्लस f आ इथिं जागोन तो दा दाजाबनोसै 4 5 9 9 जों 3 जों 12 12 जों 9 जों बेसां 21 21 जों 6 जों 21 जों 6 जागोन लोगोफोर 27 27 जों 7 27 जों 7 जों जागोन 34 तो नैबे 34 होबाय नैबे 4 जाबाय इथिं जाबाय ना 3 तो बेनिफ्राय 3 जों 1 जों मा जागोन नैबे 4 तो 44 प्लस 1 मोनबाय तो दा जों सिम्पली फर्मुलाखौ जोंना मा दङ बेखौ जों लिरनोसै गिवन होनाय दङ गिवन गेजेर t इक्वल टू मा होनाय जों जोंना 18 तो जोंना गेजेर t इक्वल टू मा होनाय दङ लोगोफोर 18 तो नोंथांमोना कुइसनखौ नायबा नुखागोन तो निया गेजेर t इक्वल टू बेसेबां होनाय जोंना 18 तो दा f नि मानखौ दिहुननांगौ दा जोंना गेजेर t नि जायगायाव जोङो नै मोनसे फर्मुलाखौ फज'दिनसै आरोना थार्ड फर्मुलाखौ तो थार्ड फर्मुलाया मा जोंनिया a प्लस summation of fi ui by summation of fi इनिफ्राय into h equal to 18 तो आं नाय निथिं जागा गैया बिथिंनो खालामना होनसै निनि उनाव बिथिं लिरबाय लाइन से खालामजागोन अबसे निथिं लिरना होनसै आङो निनि उनाव निथिं लिरबि निथिं बुजायबाय आङो इमप्लाइज दैट नै a नि जायगायाव मा फज'नो हायो जोङो a नि माना 18 फज'बाय आं प्लस तो summation of fi ui निनि माना बेसेबां माइनास 20 प्लस f तो आं बेखौ फज'बाय तो बिनि उनाव आलदा से इउज खालामदोंसै आङो तो बिनि उनाव सामेसन अफ fi नि माना जोंना बेसेबां 44 प्लस 4 नैबे मा जोंना 44 प्लस f इनटु h नि माना बेसेबां h नि माना बेसेबां 2 तो आं निखौ 2 होखानोसै आङो नैबे मा जाखो 2 इक्वल टू नैबे 2 हा इक्वल टू बेसेबां निया नैबे 18 तो नै 18 जों मा खालामनो हायो केनसेल खालामनो हायो तो अब्ला मा जाखोनाय तो अब्ला नै 2 आ जोंना गोजौ दङ गोजौजों बेखिनाखौ सानजाबखाना होनसै आङो 2 जों 20 माइनास 20 खौ सानजाबा जागोन माइनास 40 प्लस ओमफ्राय 2 जों f जों सानजाबा मा जागोन 2f तो बेनिफ्राय सिङाव मा थागोन 44 प्लस f इक्वल टू निथिं जिहेतु जेबो गैला नै मा थागोन 0 जाबाय तो बिनि उनाव नाय क्रस माल्टिप्लिकेशन खालामदो माने सानैदो नैनि सिङाव नैनि गाहाव मा थायो 0 नि गाहाव जेबो गैया माने 1 दङ नालाय तो नै 1 जों नै गोजौनि खिनाखौ सानजाबदो ओमफ्राय लाथिख'दो नै सिंनि खिनाखौ सानजाबदो तो दा सानजाबा मा जागोन नैखिनादो बेखिना सानजाबा बिथिंथ' जों 0 लिरखानो हायो तो सानजाबा मा जागोन नै 1 जों बेखिनाखौ सानजाबा बेखौनो मोनगोन माइनास नैबे 40 हा माइनास 40 प्लस 2f इक्वल टू नैखिनादो लाथिख' सानजाबा जों मा मोनगोन लाथिख'खौनो मोनगोन क्लियर ना लोगोफोर तो बिनि उनाव आङो नैखिनिथिं खालामना होनसै तो इमप्लाइज दैट दा नै माइनास 40 खौ बिथिं लांना होनसै मा जागोन होनबा 2f इक्वल टू माइनासखौ बिथिं लांबा प्लास जाहैगोन तो 40 जाहैबाय तो इमप्लाइज दैट f इक्वल टू 40/2 दा बेखौ रानना होबा जोंना बेसेबां मोनगोन जों मोनगोन बेखौ रानबा जों मोनगोन 20 तो दा नाय इमप्लाइज दैट f इक्वल टू जों बेसेबां मोनखो तो जों f नि मानखौ बेसेबां मोनखो लोगोफोर तो दा f नि मानखौ मोनबाय जोङो 20 तो दा नैबे जोंनिया थार्ड मेथडजों जों बेखौ खालामबाय थामहिनबा फारि एंगारनाय मेथडजों खालामबाय तो जोङो मोनथाम मेथडखौबो सोलोंबाय माबोरै जोङो गेजेर t दिहुननो थाखाय मोनथाम मेथडखौ माबोरै बाहायो तो मोनथाम मेथडखौ नोंथाङा नै मेथडखौ माने फारि एंगारनाय मेथडखौ बाहायनायनि हेल्पआनो जाहैबाय नोंनिया माने गोरलै मोनगोन आरोना सानजाबगासैफोरखौ तो नोङो जुदि नै अंकखौ जुदि नै मोनसे मेथ्सखौनो लाना हमना ला जुदि नोङो
फार्स्ट थोंजों आदबजों खालामब्ला माने केलकुलेसना एसे गोरा जाहैगोन आरोना बुरजा जाहैगोन तो नोंथाङा नैबे टेबोला एक्चुअली नैबे गेदेर बाट गेदेरबाबो नोंथाङा केलकुलेसनखौ एसे इजि मोनगोन आरोना तो बेनिखायनो नैबे एसे मोजां तो नैखौ सोलोंनो नाजाबानो जाबाय तो जों 4 नाम्बारखौ जोङो नै फारि एंगारनाय आदबजोंनो खालामगोन मानोना एसे गोरलै जायो नै आदबजों तो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौनो सोलोंबाय तो नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आसा खालामनानै बे भिडिअनिफ्राय भिडिअ लानाय जाबाय स' गोजोन लोगोफोर